खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि 64 नं फानेरि बियाबनि सिङाव थानाय भेरगाव बिजाब बाख्रियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव जाय बिथांमोनहा आसाम पुलिसाव खारनाय आरो बारनाय बेफोराव उथ्रिसारना लिरनाय आनजाद होनो दङ बिथांमोननि थाखाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा दिनैनिफ्राय 3 अक्ट'बरसिम बेसेन नाङालासिनो फोरोंथाय मावबादा खालामनाय जादों। बे बेसेन नाङै मावबादा होनायनि गेजेरजों गोबां बिजाथिफोर जायफोरा लिरनायाव लोरबां बैसोर बायदिया बे फोरोंथायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन होनना सानजायो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा पानेरि समष्टिनिबो एमएलए बिथाङा गावनि समष्टिनि सिङाव थानाय जिबिलाकनिखि जायफ्रा आसाम पुलिसाव थिसनजानो नागिरदों बिथांमोना खारनाय आरो मेडिकेलाव पास जाना दङ। दायो जास्ट लिरनायनि आनजादा जायाखै, रिटेन टेस्ट दंबावो बिथांमोना। दा बिथांमोनखौ लानानै दिनैनिफ्राय 3 अक्ट'बरसिम सप्तासे मोनसे कचिं क्लास होनाय थाखाय बिथाङा मोनसे हाबाफारि लादों आरो बिनिनो दिनै स्टार्ट जाबाय। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो माने आसाम पुलिसाव हाबनो ओंखारनाय जितु रिटेन टेस्टआव जाहाथे फेल जाया पास जायो बिनि थाखाय दिनैनिफ्राय क्लास होदों। मेन्टर फैदों गुवाहाटीनिफ्राय बिथांमोना होगोन। दा बिनि थाखाय आं बे हाबाफारिखौ लादों बिथां बिश्वजित दैमारि सारनि दैदेननायाव बा बिथोनाव जि हाबाफारि लाबाय आं बेखायनो गिबियाव आं बिथां बिश्वजित दैमारि स्पिकार बिथांखौ साबायखर बावगोन पानेरि समष्टि जानानै। बिथांनि जि माने गिदिर साननाय जिथु सान्थौ बे सान्थौआ निस्सयकै जोंनि थाखाय मोनसे हेफाजाबाव फैगोन। जोंनि गोग्लैसोना थानाय नोंथां बुंनाय बायदि गोग्लैसोना थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा साखरिमुखि बा साखरिनि थाखाय मोननो हानाय जाफुंसार जागोन आं बेखौ फोथायो। दा बाथ्राया जाहैबाय मानो थाखाय जों होनो गोनां जाखो बा बिथाङा साननो गोनां जाखो। जोंनि सेंग्रा सिख्ला बा जायफ्रानोखि इन्टारभिउ होनायनि सिगाङावनो एडमिट ओंखारोबा बा एप्लाइ खालामोब्ला पलिटिकेलनि गेजेरजों बा सोरनिबा गेजेरजों थांफानो नागिरो। थारमाने आंनि साखरिखौ होनाय बा मोजां जागौमोन बा आंखौ एसे मदद खालामना होबा मोजां जायोमोन। खिन्थु बै मोनसे समाव दङमोन जायफ्रावनोखि रां माने लानानै घुस घास जानानै माने साखरि होनाय मोनसे समबो जों बारबोबाय। नाथाय दाथ' नैबे बिजेपि सरकार बा दानि सरकारा बेफोरनिफ्राय जिर' टलारेन्सनि हाबाफारि मावगासिनो दङ। बेयाव कारापसन फ्रि खालामनो नागिरगासिनो दङ। दा बेखायनो बेफोरखौ जों माने कारापसन फ्रि खालामनो थांनायनि सिगां जोङो किसुमान जाहोनखौ जों नागिरनांगोन। दा जाहोना जाबाय जोंनि गाहाय लेभेलाव माने जायफ्रा केन्डिडेटसार बिथांमोनानो सानखायो जों फैसा होआबा मोना। दा बेखौ माइन्डनिफ्राय जों बोखारनो थाखाय गावनो माने हारसिङैनो लिरनानैबाबो गावनो खारनानैब्लाबो मोननो हानाय बे हाबाफारिखौ लादों। दा बेखायनो जेब्लानोखि केन्डिडेटसार फैगोन बिथांमोनखौ बेसिम माने नलेजाव होनायदों जे गावनो हारसिंनो गावनि रावनिबो गुलाम जायालासिनो लिरनानै मोननो हानाय बे बेबस्थाखौ दिनै स्पिकार बिथाङा सानखांनानै खालामनाय जादों। ओंखायनो आसा फारिदों दिनै जोंहा बे जिथुनिखि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि भेरगावआव जिनिखि क्लासेस जादों कचिं क्लास होदों बेहाय नियार एबाउट 75 स्टुडेन्ट फैदों। हयथ' गाबोन बारिबावनो हागौ। दा 75 स्टुडेन्टनिफ्राय एटलिस्ट जोङो जुदि 40 जनखौ मोनोबा जों बे प्रग्रामा साक्सेस जाबाय होननानै जों सानगोन आरो निस्सयकै जों आसा फारिदों। बे खामानिखौ फोजोबथारनांगौब्ला जों साफ्रोमबो समाजाव थानाय सुबुंफ्रानो माने माबा लानांगोन, बेबस्था लानांगोन। दायो जोंहा मोनसे मेन्टेलिटिलि बेमार जाना दंखायो जे साख्रि मोननो थाखाय रां होनांगोन दां, माबा मोनसे सेन्देल हमनांगोन दां, बेबायदि मोनसे मेन्टेलिटिया जोंनियाव हाबना थाखाबाय। बेखौ जों जेब्लासिम गारनो हाया, जों जेब्लासिम बिनिफ्राय मुक्त जाया, जोङो बे नोंथां बुंनाय जिथुनिखि मुक्त माने कारापसन बे जिनिसा जाफुंनाय नङा। बेखायनो सोरबा सरकारि बा सोरबा बे माने जायफ्रानोखि बे चेनेलाव जुरित दङ बिथांमोनखौथ' दा नोंथांमोना नुबाय थादों। दिनै एपिडिसिएलनि केलेंकारि जादों बिथांमोनखौ हमदों, एसआइनि केलेंकारि जादों बिथांमोनखौ हमदों। गतिके बे लेभेलाव दायो जोंनि माबाफ्रा माने दावगाफुनाय बा जायफ्रानोखि इन्टारेस्टेड केन्डिडेट बिथांमोना बेखौ मेन्टेलिनिफ्राय गारनांसिगौ। मानोखि बै माबाया फैखानांला माने साननाय हनाया। बेखायनो बेखौ खालामनो थांनायाव जोंहा मावनो गोनां खामानि दङ जे बिथांमोनखौ जायफ्रा केन्डिडेटसार बिथांमोनखौ रोंगौथि लाबोनो हानांगोन। दा बेखायनो एसे थुलुंगा जायो नामा बेबायदि क्लासेसनि गेजेरजों, बेबायदि कचिं क्लास होनायनि गेजेरजों बेखौ जोङो नाजादों।
ओरैनो टारगेट बेसेबांसो दङ साबेसे स्टुडेन्टखौ लानानै नोंथांमोना फुल टारगेटखौ खालामनोसै नैबे जोङो दा नैबे बेलायाव जायफ्रानोखि खारनानै आरो मेडिकेल पास जाना थाबाय जिथुनिखि पुलिस हाबसननायनि थिसननायनि जिथु प्रसिडिउर बेयाव फार्स्टआवनो फिजिकेल माबा दङ माने खारनांगोन बेयाव पास जानांगोन बेनि उनाव मेडिकेल टेस्ट दङ बे पास जानांगोन दा बेहाय बिथांमोना बे मोननै खलबखौ बारखाबाय दा बेखायनो बिथांमोना जास्ट रिटेन टेस्टआवल' बाखि दङ दा बेखायनो रिटेन टेस्टआव जाहाथे बिथांमोना सहाय जायो जों बेखायनो बेहाय 18टा क्लासनि माने मोनसे कचिं क्लास होनो नागिरदों सप्तासेनि गेजेराव फोजोबनो नागिरदों निस्सय आसा फारिदों जोङो बे क्लासनि गेजेरजों बिथांमोना जथेस्थ' हेफाजाब मोनगोन मेथमेटिक्स दङ लेंगुवेजेस दङ बेनिफ्राय जेनेरेल नलेजफोरखौ होनाय जागोन जिथुनिखि पुलिस एग्जामाव फैयो बेखौ बिथांमोननो एसे बेसिक माने आइडिया खिनाखौ होनाय जागोन जायफ्रा गावखौनो बेकार सानो बे जोबोद गोरोन्थि बेकार होननाय जिनिसानो गैखाया जुदि गाव खामानिनि फारसे मुखुब जायोबा एसे गाव गोसो होनानै दावगायोबा माने गावखौनो जौगाखांनायाव लामायाव लांनो नागिरो जि बेकारनाय सोदोबानो फैया अब्लाबो जों माने ओरैबायदि जाखाबाय जोंनि समाजाव जे जायफ्रा फरायनानै BA MA फरायनानै गोग्लैसोना थायो बेखायनो गावखौनो बेकार होनना सानो बा आनइमप्लयमेन्ट होनना सानो बे खिन्थु नङा खामानिया अनेक दङ अनेक खामानियावनो जोङो हाबोबा माने मावोबा बे बेकार जानो हाया दा जायखिजाया जों दिनै साख्रिनि बेलायाव दिनैनि जिथु स्टेप दिनैनि जिथु माने हाबाफारि लादों जिहेथु जों साख्रियाव थिसननायनि थाखायसो जों माबा मोनसे हेल्प खालामनो नागिरदों बेखायनो सारा BTR ओनसोलावबो माने बेबायदिनो ओनसोल नाङै अर्गेनाइजेसनानो होन बा सरकारि भाबैनो होन बेबायदि मोनसे कचिं क्लास होनानै जुदि जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ जुदि दावगाहोनो हायोबा सेंग्रा सिख्लाफोरखौ थिसननो हायोबा निस्सयकै BT ओनसोलाव माने आनइमप्लय जिथुनिखि नोंथाङा बुंदों बे माने इस्युआ जोबलांगोन जोबद्रायनाय नङा मिनिमाइज जालांगोन दा अबयसे बे हाबाफारियाव जोंहा माने BTR सरकारनिफ्राय जिथुनिखि प्रि रिक्रुटमेन्ट माने ट्रेनिंफोरखौ होबाय थादों पुलिस माने मिलिटारि खारनायनि थाखाय बेफोर बहुत मोजां मोनसे हाबाफारि सोलिबाय थादों दा बेफोर हाबाफोरनि गेजेरजों जोङो जेब्लानोखि मेन्टेलि इल जादोंमोन बेफोरो हयथ' निस्सय खारलांगोन थांनाय दान मोनसेनिफ्राय नुबोबाय थादों एबसुनि लोगोसे BTR सरकारनि माबा मददथियाव जायगा जायगा बिथांमोना बे पुलिसनि थाखाय होन मिलिटारिनि थाखाय होन आर्मि माबानि थाखाय होन माने मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट कचिं होबाय थादों दा बेखायनो बे कचिंनि गेजेरजों निस्सय जोंनि गेजेराव बहुद मानसिफ्रा स्कप मोनगोन आरो निस्सय साख्रि हाबनायाव थिसननायाव माने मोनसे आवगायलांगोन